स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव धेमाजि जिल्लायाव एलपि एमइ हाई स्कुल जिखिनि दङ जे बर' मिडियामनि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। बिथांमोना बाजेटनि फान्डनि बायदिसिना जुक्ति दिन्थियो, खिन्थु बे जुक्तिफोरा जोंनि थाखाय माने गनायथाव नङा। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव धेमाजि जिल्लायाव एलपि एमइ हाई स्कुल जिखिनि दङ जे बर' मिडियामनि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन आरो बेनिफ्राय सरकारा मालाबाबो खारग'नो हाया। बिथांमोना बाजेटनि फान्डनि बायदिसिना जुक्ति दिन्थियो, खिन्थु बे जुक्तिफोरा जोंनि थाखाय माने गनायथाव नङा। सरकारा जि कमिटमेन्टआव दङ 6.3 नि कमिटमेन्ट बिटिआरनि स्कुलानो जा आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि स्कुलानो जा बिथांमोना कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बेखायनो जोंनि नारसिननाया जोबाखै। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों नारसिनगोन। एबसु साहित्यसभा एकर्ड सिगनेटरि आरो बिनि गेजेरजों धेमाजि ओनसोलनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनो हागोन आंहा फोथायनाय दङ। स्कुलनि अबस्थाया सरकारि लेभेलावबो मोजां नङा। सिंगल टिचारनि जेंना, गुबुन गुबुन हारिनि टिचारखौ बर' मिडियामाव जाबसिननानै होदों, बेखौ जोङो बोखांनो होदोंमोन। माखासे बोखांबाय, माखासेखौ बोखाङाखै। बेखायनो बे जिखिनि अजस्रफोर जि थासारि आरो जिखिनि जोंनि जि दा सिस्टेम, बे सिस्टेमखौ आपोस बिनि बागै समाधाननि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो आरो मावलांगोन। फरायसा हिसाबै माबायदि सोलोंथाइनि जेंना, बर' कसारि काउन्सिलखौ बुंनांगौ, मर्यादा होनांगौनि जेंना जिफोर दङ, डेम'क्रेटिक आफाद हिसाबै, जातीय आरो फरायसा आफाद हिसाबै जोङो गणतान्त्रिक भाबै, गणतान्त्रिक आवाज, गणतान्त्रिक प्रेसार बा धरना प्रतिबादनि गेजेरजों सरकारखौ नारसिननांगौनि जि परिकल्पना दङ, बे परिकल्पनाया जोंनियाव रेडि दङ आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय टाइम बाउन्ड स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो जि जोंनि एक्जिस्टिं सरकारि स्कुलनि जेंना दङ बे सुस्रांनांगौनि थाखाय सरकारखौ बबे लेभेलाव जोङो माने हेंथा होनांगौ बा बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामनांगौ, बे प्रेसारनि जि परिबेस आरो परिकल्पना थुनलाइ आफाद, एबसु गासै आफादफोरखौ लानानै जोङो गोख्रैनो हाबा मावगोन। सुपार 50 जि बिटिआर सरकारा लादों बे जथेस्थ' माने पजिटिभ डाइनामिक स्टेप। आं प्रमद बर'खौ धन्यबाद होगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि सिङाव काउन्सिला 73 स्टुडेन्टफोरखौ गुवाहाटियाव गुबुन गुबुन माने स्ट्रिमाव, गुबुन गुबुन प्रफेसनेल कर्सआव बिथांमोना फोरोंनायनि थाखाय इनिसियेटिभ लादों। मिहिनेश्वर बसुमतारी आरो बिथांमोननि टिमखौ आं धन्यबाद होदों। बाजेटआ बुरजा फैयोबा सुपार 30, सुपार 20 बा सुपार 50 बायदि माने बुरजा रां बेयाव इनभेस्ट खालामनानै सरकारि खरसाजों जोंनि जेनेरेसनखौ हिउमेन रिसर्स बानायनायनि थाखाय बा बिउरोक्रेट्स सृष्टि खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों।